लोगोफोर खुलुमबाय बयखौबो जोंनि एस बिजावजालि चेनेलाव बयखौबो बरायनाय जासिहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना दिनैनि जोंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन जोङो जोंनि दिनैनि भिडिअआनो जाहैबाय इसानि बिदा जायो आरोना आदा आरो बाजै जायो जोङो हाबा दङ बेखायनो हाबायाव जोङो फैदों जोंहानि आनैनि फिसाला जोंहानि आनैया गामियावनो हाबा जादों ओमफ्राय दिनै हाबा दं आंथ' दाखालिनो फैखादों दिनैसो फैदों ओमफ्राय दिनैसो भिडिअ लानो मोनबाय लोगोफोर नै आं फोथा फोनदो दै आंखौ सिन्दुर फोनाखै होनगोन दानो सदाबो गानदो नैयावल' लायाखै मानो आंखौ इयाव फोनबाथाय फिसा लायो नालाय होनजायो इयाव फोनबा मानो ओंखायनो फोनाखै गाज्रि मोननो दे लोगोफोर नै आरो गन्थ'नि सदाखौ नानिया बख'ना होबाय थानायखाय गाननाय जायाखै नायलांदो लोगोफोर दे जोंहानि आनै लोगोफोर सिमलायाव हाबा जादों गोसोमबुरदि दिनलाय आनै उन्दै हाबायाव फैदो आदानि लोगोफोर दा ओंखाम जाखांबाय जोङो बिसोर थांग्रोसिगोन बेनि उनाव आं थालांसिगोन आंथ' दा थांखाया थालांगोन जाबाय आं हारसिं थांसै
Ayana ơi, bà đi mà, ăn cái nào lấy? Hai nghìn nữa. Lain enggak? Lain. Mau nak pernah gunung lain. Segi mana mincu? Serawat saya ini. Segi mana mana? Segi apa ini? Serawat saya ini. Jai, ini jangan kenal sana ini.
भिडिअखौ जोबजासिम